हेलौ रायजोफोर गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनायजों लोगोसे आं नोंथांमोननो 2021 मायथाइनि चिरां डिस्ट्रिक्ट बिसानि प्रग्रामावहाय आंनि माखासे मोसानो सोलोंनाय आरो लाइभ स्टेज पारफरमेन्स खालामनायखौ नोंथांमोननो देखायनो आखायाव लादों। फै बिदिब्ला नायलांदिनि।
हालामनि रायजो राजा बयनिसिमबो आंनि मोनाबिलिनि हामलायनाय बावहरबाय। बेस्ट कस्ट्यूम देरहानो हानाया जाहैबाय मानव लाभली फागुन दाननि आरो प्रडाक्शना जाहैबाय धीराज प्रडाक्शन। मानव लाभली मानव लाभली ब्रह्म बिथांखौ जौसांसे फैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बिथाङानो जाहैबाय मानव लाभली आखाइ खावलायजोबो। बिथाङा दिनैहाय बिरनानैसो फैदों न'निफ्राय। जुनियर सि जाना फैदों नुवाखै द्रेसा जुनियर सि जि जेरेम्बु बिरनानैसो फैदों बिथाङा आखाइ खावलायजोबो। स' मेदामखौ बिथांनो जे बान्था बेखौ गनायनो थाखाय खावलायबाय। गिबियावनो बिथांखौ जों गांसे आर'नाइजों बरायना लाग्रोनि। आखाइ खावलायजोबो। ट्रफी विथ सार्टिफिकेट। नोंथाङा बे एवार्डखौ मोननानै माबायदि मोनखो फंनैसो बुंनो लुगैगोन नामा? डिप'जिट जायो बेबायदिया जेबो नङा। गिबियावनो आं सान्थिपुर हालामनि गासै रायजो राजाफोरजों लोगोसे आंनि गासै सावथुन मुलुगनि फावखुंगुर फावखुंग्रि देंखोगिरि दामगिरि आरो गासैबो बिथिंनि बाहागो लागिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दा आं जोबोर गोबाव समनिफ्रायनो बिदिनो नाजायै फैबाय। गावनि जाखिनि थांखि लादोंमोन जेनेबा जाखिनि मावनो गोसो जेनेबा गासैबोआवबो जेनेबा मेकआपआवबो कस्टिउमावबो बा करिय'ग्राफावबो डाइरेक्सनावबो आं ट्राइ खालामबोदों। जाखिनिखौ आं हारसिं गोसो जानानै बा गावनि गोसो जानानै जे लादों बेखौ आं रायजोफोरनिफ्राय सापर्ट मोनदों। बिनि थाखाय आं बे रायजोफोरनि सापर्टैसो ओंखारदों। गावखौ आं रोंथारो माथारो होननानै आं बेखौ हारसिं ओंखाराखै। आं गासैबो रायजो राजाफोरनि बाख्नायनायनि सायावसो आं ओंखारदों। आरो जोंहा नै मेदाममोन दङ आरो आयं सुलेखामोन दं। गासै जोंनि गिबि खेब ओंखारजेननाय मान होनो गोनां बिथांमोन दङ। दा बिथांमोननिफ्राय आङो साजेसनखौ लाबोदों। दा बिनि थाखाय आङो जोबोर साबायखर बावो बिथांमोननिसिम। बिराद गोजोननाय मोनदों। दा गासैनि बिथिंनिफ्राय आंखौ जायफोर मदद होबोदों सिगांनिफ्राय दिनैसिमहालागै आं नामफोरखौ मख'बाबो मख'जोबनो हानाय नङा। गासैबो आंनि आंगो। बिनि थाखायनो आङो बयखौबो साबायखर बावनानै दिनैनि बे हाबाफारिसिम सफैदों। आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों आरो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों। बिथाङानो जेसेबां कस्टिउम खालामो गासिबो डिजाइनफोरखौ बिथाङानो खालामो एक्टर एक्ट्रेसनि बांसिनानो। स' दिनै नैबे आं जोंख्लाब माख्लाब गाननाया बेनो खालामनाय कस्टिउमा। आंहा बिजों ड्रेस गानफेरा लाजिनानै जाला आं दहाय खुनुरुखुमसो गाखोदों बेवहाय। थ'
थ' गोजोननाय थाबाय मानबलावलि बिथां आरो मेडामनिसिम आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम जोबोर साबायखर बावहरनाय थाबाय लोगोसे आंखौ नोंथांमोनहा जाखिनि थांखियाव सौहैहोदों आरो नोंथांमोननि थाखाय आं बे देरहासार जानो हादों बेनि थाखाय गासैनिसिमबो गोजोननाय बावनाय थाबाय गोजोन्थों।